Hello friends, खुलुमबाय नोंथांमोनसिम फिन खेबसेबाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। जोंहा गोदानैहाय लेटेस्ट आपडेट्स फैदों जब्सनि माखासे जोङो साख्रिनि माखासे मोननांगौ रिजाल्ट आरो जोंहा माखासे साख्रिनि भेकेन्सिफोर दङ लोगोफोर। दा बिनि रिजाल्ट होनांगौ दङ। दा बिनि रिजाल्टखौहाय माला होगोन जोंहा आसामनि सिएम बिथां हिमन्त बिश्व शर्मायाहाय बेखौ एनाउन्समेन्ट खालामनानै होबाय दे लोगोफोर। आसामनि साख्रि लोगोफोर बेवहाय जोंहा एडिआरइ बेनिफ्राय एडिआरइ ग्रेड 3, ग्रेड 4, थार्ड ग्रेड, फोर्थ ग्रेड बेनिफ्राय हेल्थ डिपार्टमेन्ट, आइएस डिपार्टमेन्ट, डिएमइ, डिएसएस, टिएसएस, एफडब्लिउ बिनि गोबां जोंहा साख्रिनि भेकेन्सिनि जोंहा रिजाल्ट मोननांगौ दं। बेनिफ्राय आसाम पुलिस, बेनिफ्राय सब इन्सपेक्टर, बेनिफ्राय कनस्टेबल, एबिइउबि, एपिआरअ बिनि जोंहा रिजाल्ट मोननांगौ दं नङा होमबा लोगोफोर। दा बिनि रिजाल्टखौहाय सिएमआहाय माला होगोन होननानै बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामालासे नायबानो जाबाय। आं फारि फारि खिन्थाहरगोन। दा डेट होखादों बेवहाय होसोमनानै सिएमआ बिनि रिजाल्टखौ थाबैनो होसिगोन दे लोगोफोर। बे अक्ट'बर मासावनो मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर नोंथांमोनाहाय। जोङो नायगोन लोगोफोर नै बेवहाय दा एडिआरइ बेवहाय एडिआरइआवहाय जोंहा थार्ड ग्रेड, फोर्थ ग्रेड दङ नङा होमबा लोगोफोर। दा थार्ड ग्रेडनि रिजाल्टखौहाय एडिआरइ 2.0 दे लोगोफोर नैबेयो। दा एडिआरइ थार्ड ग्रेडनि 2.0 थार्ड ग्रेडनि रिजाल्टखौहाय अक्ट'बरनि 10 तारिखआव होगोन होननानै बेवहाय एनाउन्समेन्ट खालामबाय दे लोगोफोर। अक्ट'बरनि बे मासनि 10 तारिखआव नोंथांमोना मोननो हासिगोन एडिआरइ 2.0 थार्ड ग्रेडनि रिजाल्टखौहाय। बिनिफ्राय ग्रेड 4नि रिजाल्टखौहाय अक्ट'बरनि 15 तारिखआव होगोन जाहैबाय दे लोगोफोर। 15 अक्ट'बरावहाय एडिआरइ 2.0 ग्रेड 4निखौ होसिगोनलाय। दा बेनिफ्राय जोंहा हेल्थ डिपार्टमेन्टआवहाय मा दंमोन लोगोफोर। हेल्थ डिपार्टमेन्टआव जोंहा डिएसएस बेनिफ्राय आयुष दंमोन नङा होमबा लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा मा दंबावो डिएसएस एफडब्लिउ दंमोन ना, एफडब्लिउ डिएसएस एफडब्लिउ बेनिफ्राय डिएमइनि दंमोन जोंहा डिएमइ। दा बे हेल्थ डिपार्टमेन्टआव गोलैजोबो लोगोफोर। दा बेनि रिजाल्टखौहाय जोङो सिएमआ माला एनाउन्समेन्ट खालामना होगोन माला होगोननो अक्ट'बरनि 12 तारिखआव होगोन दे लोगोफोर। अक्ट'बरनि 12आवहाय नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय आरो नोंथांमोना गोसोआव थायाब्ला बेखौहाय स्क्रिनशट मारिना लाबानो जाबाय। बेनिफ्राय जोंहा एलिमेन्टारि ग्रेजुवेट एन्ड पोस्ट ग्रेजुवेट टिचार जिटि एन्ड पिजिटि टिचारनि जोंहा रिजाल्ट मोननांगौ दं नङा होमबा लोगोफोर। दा ग्रेजुवेट टिचार आरो पोस्ट ग्रेजुवेट टिचारनि रिजाल्टखौ माला होगोन लोगोफोर नायबानो जाबाय नै बेवहाय 20 तारिखसिम होगोन जाहैबाय। अक्ट'बरनि 15 तारिखनिफ्राय 20 तारिखसिम होगोन जाहैबाय दे लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय जोंहा सब इन्सपेक्टर फायार सार्भिसेस बिनि रिजाल्टखौहाय माला होगोन जाहैबाय लोगोफोर। बेवहाय जोंहा सब इन्सपेक्टर फायार सार्भिसेसआव जोंहा कनस्टेबलबो दंमोन दा नङा होमबा लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा बेवहाय एपिआरअबो दंमोन। दा बिनि रिजाल्टखौहाय अक्ट'बरनि 10 तारिखआव नोंथांमोना मोननो हासिगोन दे लोगोफोर। बेनिफ्राय एबिइउबि जोंहा कनस्टेबल आसाम पुलिस एबिइउबि कनस्टेबलखौहाय माखासे गुवाहाटि हाइकर्ट क्लियारेन्स नांनायनि थाखाय बेनि रिजाल्टखौहाय फावसयबाय दे लोगोफोर। बिनि रिजाल्टखौहाय एसे उनाव मोननो हासिगौ नोंथांमोनाहाय अक्ट'बरनि 20-25 तारिखहालागै नोंथांमोना मोननोबो हागौ लोगोफोर। दा नोंथांमोना बिनि रिजाल्टखौहाय आसाम पुलिस कनस्टेबल एबिइउबिनिखौ नोंथांमोना नेबावनांसिगोन एसे सम। बिनिखौ होथ'नो नांला। दा बेवहाय मानि रिजाल्टखौ होगोन बेवहाय नोंथांमोना नुखाबाय। बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट मारिनानै लाबानो जाबाय लोगोफोर गोसोआव थायाब्ला। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय। दा जोंहा आसामनि माखासे साख्रिफोरनि होनो गोनां रिजाल्टखौहाय नोंथांमोना बे अक्ट'बर मासावनो मोनजोबगोन दे लोगोफोर। फारि फारि होलांजोबसिगोन। सिएमआहाय बेखौहाय एनाउन्समेन्ट खालामना होखाबाय दे लोगोफोर। सिएमआ बेखौहाय गावनि अफिसियेल टुइटारनि गेजेरजोंनो फोसावदों दे लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन। दा बिनि अफिसियेल टुइटाराव थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय रोङोब्ला आरो मानो रोङा जानो नोंथांमोना। दा नोंथांमोना बे अक्ट'बर मासावनो आसामनि खालि बे आसामनि जागोन दे लोगोफोर। आसाम स्टेटनि जागोन बे साख्रिनि रिजाल्ट होनांगौफोराहाय मोनगोनाहाय। जोंहा बिटिसिनि गैया बेवहाय लोगोफोर। बिटिसिनि रिजाल्ट नङा बेयो लोगोफोर। दा बे आसाम स्टेटनि साख्रिनि रिजाल्टखौहाय नोंथांमोनाहाय बे अक्ट'बर मासावनो नोंथांमोना फारि फारि लासै लासै नोंथांमोना मोनलांजोबसिगोन दे लोगोफोर। दा नैबे जोंहा आसाम पुलिस कनस्टेबल एबिइउबिनियाल' थाब थसिगोन आरोखि। जोंहा आसाम पुलिस कनस्टेबल बे सब इन्सपेक्टर फायार सार्भिसेस बेनिफ्राय एपिआरअ ना माबा दंबावोमोन दे लोगोफोर। बेनिखौ नोंथांमोना मोनग्रोसिगोन। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय। नोंथांमोनाहाय भिडिअखौ लोगोफोरनो हाजासे शेयार खालामनायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो
बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांलायबानो जाबाय नोंथांमोना गोबाङानो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै गालाङाखै नायनानैल' गालाङो बेनिखायनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरैयै खेबसे खावलायहरनाय थाबाय दे लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांलायबानो जाबाय नायखायो जेब्ला नोंथांमोना फिउचारावबो लेटेस्ट इम्पर्टेन्ट बेबायदिनो आपडेट्स बे डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहाय मोनलांबाय थानो थाखाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियावनो आङो फोजोबनो सानबाय नेक्स्ट भिडिअआव गोदान भिडिअजों लोगोसे फिन खेबसेबाव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन एन्ड टेक केयार लाभ इउ अल बाय बाय